Yes, makeup ini kamarnya. Kom saja ya. Kom saja. Straight aja, jeng straight. Neng beri sih aja. Kembali. Apa dah? Roll. जोंना दायो शुट लागासिनो रादाय मिउजिक भिडिअनि बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन डिएन मिउजिक प्रडाक्शन बिराद मोजां जादों आरो ना हेलो गाइस अभी शूटिंग हो रहा है हमारा बड़ो सॉन्ग एल्बम शूटिंग जागासिनो गोदान बोसोरनि 2025 मायथाइनि सामब्राम नि सिंगार बिथाङा जोंनिया बेखौ खालामगोन खुलुमबाय नोंथांमोना बे मेथाइखौ बिराद अनसायदो आइजोफोर जेसेबां हायो शेयार खालाम जेसेबां हायो एखेबारे लाइकखौ थुग्रोना हरदो दायो जागासिनो बिबेका दा खाम दामदों जोंना वेदारा बिराद मोजां केमेरामेन सानाय डाइरेक्टर मोखां खामजोबाखै दिनै जों गासिबो दङ ओंखाम उखैजोब्बाय मानसिफ्रा नैया सेस गासिबो ओंखाम नैया नैबे जोंहानि आदा मिस्टार नापित उखैबायलै उखैबाय लाया दे थिफुदला एक्टरखायनो जानोबा दोननोलै नै आं गोसोम बन्दायनो जिरनो जाम्बा नोंसोरो हायो ससियेल जाबायलै आंनि सिख्लाफ्रा ओंखाम उखैजोब्बाय एखेबारे दायो जाबाय टाइमा 3:20 जाबाय नै बिथांमोना ओंखाम उखैजोब्बाय नै हाय साफान ब्र'नि डेन्जार हा ताबनि माइखौ नाबाय नोंथांमोन हाय खालामनि जा हाय बिथांमोना जाबाय खैराबारिनि सिख्ला खैराबारिनि सिर' बे तामुलपुरनि नै खिनाव सासे दोनदों गोजानाव दोनोबा नै खिनाव जुदि दोनोबा ओइथिं गालिया नुजाद्रायाखैलै ओइ सासेया नै सासेया नुवाखै रिजोना उनजोंनि उनाव थांलाय गो थांबाय था नों मा खालामबाय था गेस हेगारना माइ हेगारबाय दा उनथिं थानानै थांबावलाय आरो गायाव ओंखारखालाय नोङो थांबाव ओइ सोर सानैखौ लिंहर हायोबा इधर थोड़ा बस बोरिया इसे बाव गायाव आरो थांबाव इसे ओके एक्ट्रेसआ सिदा थालाय दे एक्ट्रेस सिदा था अरे हागना लार थांदो सिननायखौ नुहुरमारगोन अरे हल्ला चलो रेडी नीति मोखान जागासिबो हाय फ्रेमाव थिलासै र ओइ नामाया फान्थाव कालार नामा कालारनिया गेजेरनिया इसे
Ready? Rani color. Ready? 1, 2, go! 1, 2, go! Go! Kap sigangaw! Side! Buhay bar! Ay, bisa nggak teh? Cut! Bazang kalam! Mazang kalah, mazang. Ready? Ready na. Question ko mapin. Enggak dikira lah. Actress siya lang? Handsome sa single ko Actress. dikira. Oo. Position kalam na. Body aja orang dikira na. Masih na meeting ada kena. Naikal kau ni Gila. kalam lah. Ay, nay. Kau ni jaga kalam. Kamu kau itu. Siya tang bodal lang nga. Ready? Ready. Chalo. One, two, three, go! Kap! दूसरे वो बैठा कट दूर Manisar. Manisar. रेडी गाइस Ready ra. Nङो ai lastnya एसे थांबावलाय रे. थांबावलाय एथिंगाल थांना. Ini mana nuzana? Jangan deh kayak gini ke selebriti jawa. Anda give you celebrity jaga. Nङ ai ni nengkiya थांना एसे. ओए रूपा नीति मखा जा एटिस मखा जा दसन रेजा Time. कर्मन दा इंदो Ready. रेडी Panu jago. 1 2